हेल' लोगोफोर गुड मर्निं नै आंहा बार नागारनो नागिरदों माइ मिलाव होनायखौ फांखाजों बार नागारनोसै ओमफ्राय जावनोसै माइरंआ फिसा फिसाथार परिमलखाय फांखाजों बार नागारग्रोनोसै ओमफ्राय जावनोसै आरो जावनायाव एसे खस्थ'आ खम जायोना बार नागारग्रोबा लाजोबखाबाय बाल्थिं गासिबो नै थोरसिजों हायै बार नागारबाय थानोसै नायलांदो लोगोफोर आंहा माइरंखौ फांखाजोंसो नागारो फेनजोंसो एसे जावनायाव खस्थ' खम जायो गरम बोथोराव फेनाव थाथ'थाव आराम जागोन दा जानाय जानाय बांसिन मोनसे बार नागारहोजोबगोन आरो दाख्लै लामनायखौ nagarnya sebay nagarku ini jauh nasi ber main ke pas जोब्बाय स्रां स्रां सिबजोबनोसै बेखिनियानो बाल्थिंनि जावबाय आरो नैबे एंखुर बार नागारनायनि जुजाय हाजोब्बाय लोगोफोर स्रां स्रां सिबजोबनोसै जाखांबाय नोंना नै सानसै जाखांबाय सानसै जाबाय सानसे जाबाय